So खुलुमबाय गाइसमोन so जोङो दिनै हेपि क्रिसमासनि नै सानैजों बोराय बुरै प्लेट मोनसे जादों लोगोफोर so नोंथांमोनहा जाफैयाखैबा औ जाथोंसै हरदो बादि नांदा जायो बिया नानै मुरिबो दं गोथाव जादोंथ' जोंनाव दिनै आदिबासिफोर फैगोन आदिबासिफोर मोसानो फैसिगोन ना बैयाव मोसागासिनो दं नायलांबाय थादों रायजोनि खाजि दाबो दरसेबो जायाखै नै होआसै दरसे मुलिया गोथावानो जादों लोगोफोर गोथावथार जानोबा लोगोफोर रायलायनो रोङालै बे जाम्बिसो एसे फोरोंहरलाय मालाय बिसिफिसाय इउटुब बानायजोबो जोंहा रोङा रायलायनो रोङा बेबो रोङा आंबो रोङा जानायखौनो होलाबायबाय जों आलासि फैदोंमोन जोंनाव दा आलासि फैदोंमोन आरो एसे सिगां दा आलासिफोरजोंथ' जानाय जायासै जानो बानायमोन नालाय मुरि लगायदों मुरि लगायनायखाय खाजिबो दंखायो नालाय एवखानाय लाबोदोलै जानो नायनोसै होननानै जानो नायबाय गोथाव मोनदों आरो गोथाव मोननायखाय जाबाय थाबाय जोङो जानायाथ' दाखालिनिफ्रायनो जागासिनो गोरान जानो बेदर गोरान थांबाय आलासिया थांबाय गैया लोगो मोनाखै आङो सोरनाव थांदों माबाय रानबाय औ जोङो दा न'आव जाखांनानै मोसाहैनोसै औ औ ए बेदर हैदों फाननै मोनदांसैना फाननै फानसेल' माबा जाबो लाङाबो होखादों माबा माइनावा मानो जाला जेनेबा जाबानो थाङा एसे लायबावलाय एसे बेखौनो सोरो